धेमाजि जिल्लानि जयपुर गामिया दैबानाजों गोबां हालाय हाफाय गोबां जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जयपुर गामिजों बोहैलांनाय सेरें दैमानि गराया बायनानै जयपुर गामिनि रायजो राजाफोरखौ गोबां हालाय हाफाय खालामदों। दिनै जयपुर गामिनि रायजो राजाफ्रा ज' लोगो नांनानै बै बायनाय गराखौ होथेनो थाखाय न'सेयाव औवा थसे थसे आरो मानसिजों लोगोसे ज' जानानै होबथानो थाखाय नाजादों। बिथांमोना फोरमायदों दि बे खामानि मावनो लानायाव रावबो दैदेनगिरि एबा सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनालासिनो मावदों होनना फोरमायदों। आरो बे सेरें दैमानि गरा बायनाय बाथ्राया बे बोसोरनिल' बाथ्रा नङा, गोबां बोसोरफ्रोमबो बायबोबाय थानायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो जाय बिथांमोना बे सेरें दैमानि गरानि खामानि मावो एबा थिखा लायो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा खावलायदों दि खामानिखौ मोजाङै मावनांगौ होननानै। बिथांमोननि सोंनाया थिगानो। बे दैया अनेक गिथाव बाथाव रुप लानानै जोंनि ओनसोलखौ प्रभाब मोनसे बिहिन खालायबाय थायो। बे दैया गोजौ लेभेलनिफ्राय फैयो, जेरैहाय हाजोनिफ्राय आरो अरुणाचलनिफ्राय फैयो। अरुणाचलनिफ्राय जेब्ला जुब जुब सानसे हरसे अखा हायो अब्ला गुथै अरुणाचल बै रेल साइथिंनि जिथु फोथार, बे फोथाराव जमा जानाय दैया जोंनि बे सेरें फसं दै दालांनिफ्राय ओंखारबोनानै गुथै बे खर'निफ्राय लोमसावबोजोबनानै जोंनियाव बेयाव मेजर जाफैयो। बे मेजर जेथिया जायो अब्ला जोंनाव माने दैया उसिफावो। बे उसिफावनाय समाव जों जेथिंबो होबथानो हायैयाव बिथाङा गावनि लामा नागिरनानै बा गंगा दै बिमाया लामा नागिरनानै गावनि गोसो बायदि खुरख्लंनानै बायनानै मैयानि जाथाया बेबायदि जादों आरोखि। जिहेथु स्किमा सोलिबाय थायो बेवहाय स्किमा सोलिबाय थायो, खिन्थु प्रटेकसन हिसाबै बिथांमोननि मावनायखौबो जों गाज्रि बुंनो थाङा। बिथांमोनाबो जथेस्थ'खिनि मावो खामानिखौ, अब्लाबो प्रयजन समाव बिथांमोननि मावनाय बायदियै जोंनि बे दैजों माखासे जायगा बिहिन समाव दैया बायो, बेबायदि जायो आरोखि। आच्चा, नोंथांमोननि मेडियासिम आं बेखौनो खावलायनो लुबैदों, जिहेथु नोंथांमोननि जिथु सोंनाय बे ओनसोलनि बर' जाथि समाजनि थाखाय मोनसे गोनांथि सोंनाय, बियो बे सोंनायनि बेलायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों दि बे दैखौ सारा जिबन रैखाथि होनोब्ला आंनि थोंजों नोजोरजों आरो बेखौ बेलेग साइडजों जुदि दाननानै हरोब्ला बे ओनसोलाव थानाय जिथुनाखि बर' गामि बा मिसिं गामि बिथांमोना बे दैनिफ्राय रैखाथि जानो हागोन। बे खामानिखौ मावनोब्ला बे सेरें जिथु हसं दैमा, बे दैमाखौ दाननानै सिमेन्ट दैयाव हगार हरनो हानाय बेब'स्था जुदि लायोब्ला सरकारा, अब्ला जोंनि बेखिनि ओनसोलाव रायजो जानाय बखबाग खालायनाय बर' मिसिं जिथु जनगस्ति दं जोंनि ओनसोलाव बे मिसामरा पन्सायतआव, अब्ला बेजों लोगोसे जों सेफटि जागोन। नङाब्ला बे दैया दिनै बे मोनसे जायगायाव बायगोन, गाबोन बै मोनसे जायगायाव बायगोन, बेबायदिनो खहा जाबाय थागोन। आरो बे जायगाया जोंनि थाखाय बुंनो गोनाङा बेनोदि बे दैमाखौ जों दिनैनो नङा गोदोनिफ्रायनो नुबोबाय थादों। नोंथांमोन सोंनाय बायदि खहा जाबोगासिनो दङ, नाथाय मेन प्रटेकसन जों दिनैसिम होनायखौ नुवाखै। जों बहुतबार जनायबाय, राजनितिकआनो जा अफिसियेलियानो जा, नाथाय बायनाय समावल' बिथांमोना नोजोर होयो। बायखांनायनि उनाव बे जिनिसखौ माबायदि राहा लामाजों मावोब्ला मोजां रैखाथि होनो हागोन बेखौ जों दिनैसिम माने मोननाय जायाखै, सरकारफोरनिफ्राय स्किम मोननाय जायाखै आरो। बे फिसा फिसा स्किमा सापज हमना ला दिनै नैबे मोनसे बायबाय, बेवहाय जेरैबायदि मावनांगौ बेखौल' मावबाय बिथांमोना, खिन्थु सारा लाइनखौ सेफटि जुदि खालायनोब्ला गुदिनिफ्राय मेन जायगानिफ्राय मावबोनांगोन आरोखि। बेवहाय फिसा स्किम जाबाय, बेयाव 2 लाख 3 लाखनि सेंसन जाबाय, बेखिनिखौल' मावबाय आरो बे बोसोरसे बोसोरनै थालायबाय, बेलेग साइडजों बायलायबाय। बेबायदियावनो दिनै रैखाथि गैया जादों गामिया। जुदि बेखौ मावथारनोब्ला फुरा माने गोजौ लेभेलनिफ्राय जोंनो सेफटिखौ लाबोनांगोन। आरो बे सेफटिखौ मावोब्ला सरकारा मोनसे एनडिए स्टाइलाव जुदि लामाखौ गुवार भाबै लानानै मोजाङै माने अन्थाइ जाबनाय, मा होनो बेखौ, बेबायदि जाबनाय बल्डार प्रटेकसन सेर सेर लाबोयोब्ला अब्ला जों रायजोआ सेफटि जागोन, अब्ला जों मोजाङै थानो हानाय मोनसे राहा लामा जागोन आरोखि। दिनैसिमथ' बेबायदि अनसुंथाइनि खोथा गैया। बायनाया थांनाय 3 तारिख आगष्ट बिस्थिबार खालि बायदोंमोन। ओमफ्राय मैया मोनसे बहुद माने 24 घन्टा हर सान अखानि गेजेराव बे बायनायजों उसिफावनानै दिनै नैबे सेलं जयपुर गामिनि
नैबे दा नुसारि जिथु कन्डिसन बियो 1 नं जयपुर गामिखौ जेरैबायदि खहा खालायबाय बेवहाय दुखु खस्थ'नि गेजेरजों जि रायजोआ दिनै माने भेटि बान सेफगार्ड होदों बे रायजोनि मोनसे नाजानायजों जों दिनै मावनो गोनां बायद' जादों खारन गामि रैखाथिनि थाखाय जिखुनु प्रकारै जों रायजोआ गाव गावनो बे खामानिखौ उपजासे गोसो जानानै मावदों बेवहाय जों सोरबा राजनितिकनिफ्राय बा माबा मोनसे अफिसियेलिनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै बेवहाय जों रायजो हिसाबै लिडार बा जाथि संगठन हिसाबै दिनै नोंथांमोननि मेडिया फार्स्ट फैनानै जोंनि बे जाथायखौ सारा आसामाव फोरमायथिनो जा नोंथांमोना जोंनि खाथियाव फैनानै आर'ज गाबफैदों सहाय सहिता नोंथांमोननि थ्रुयै जों मोनसे आर'ज गाबदों जे जोंनि लुबैनाया बेनो जे जों गामिखौ जेरैहाय जों गोदो जौगा मांगा जेरै जों दैदेनबोदोंमोन दिनैबो बे दैया जोंखौ गोबां नस्थ' खालायबाय बेवहाय जोंनो सरखार फालनिफ्राय अनसुंथाइ बा माबा मोनसे होनानै बे गामिखौ सिगांनि बायदि रैखाथि होयोब्ला जों जोबोद मोजां मोनगोन बेखौ आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बेखिनिखौ खावलायनाय जाबाय बेवहाय नोंथांमोना जेरैबायदि लुबैदों जों बेबायदि हयथ' हाजोबाखैबो जों सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ बा राजनितिक लेभेलनिफ्राय अफिसियेलि लेभेलनिफ्राय जों दिनैसिम बेबायदि मोनाखै खिन्थु खस्थ' हिसाबै जों रायजोआ दिनै गाव गावनो न'खर न'खरनिफ्राय औवा थसे मानसि हिसाबै ओंखारनानै बे खामानिखौ सेफगार्ड हिसाबै जों रायजोआ मावदों बेवहाय गावनिफ्रायबो जों जेबो मोननाय जाथ'वाखै चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन